गासैखौबो आंनि एमबि बड' इडु इउटुब चेनेल नायगिरि बिथांमोनखौ आरो फिन खनसे बरायनानै लानाय जाबावबाय। फै जों आरोबाव दिनै इंराजि आरो बर' रावजों सोलोंना लानि माखासे बाथ्राफोरखौ। आरोबाव बेफोरबायदि भिडिअ मोनबावनो थाखाय एमबि बड' इडु चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेल आइकनखौ अलाव थुनानै लादो। डेइलि इउज इंलिश सेन्टेन्स प्रेक्टिस। सानफ्रोमबो बाहायबाय थानाय माखासे इंराजि बाथ्राफोर सर' खालामनाय। पार्ट 2। जों दिनैनि भिडिअआव सोलोंगोन सानफ्रोमबो बाहायजाबाय थाखानाय माखासे गोरलै इंलिश सोदोबफोरखौ बर' रावाव जों दिनै राव सोलायगोन। जाय फरायसाफोर गोसो गुदुं नोंथांमोना भिडिअखौ अन्नानै जोबजासिम नायलां। जों दिनै नैबे होनाय माखासे गोरलै सोदोबफोरखौनो बर' रावाव राव सोलायगोन। बेफोरनो जाहैबाय गुड मर्निं, गुड आफ्टारनुन, गुड इभिनिं, गुड नाइट, गो देयार, काम हियार, स्टेन्ड आप, सिट डाउन, गिभ मी, काम इन। जों दिनै बेफोरखौनो बर' रावाव राव सोलायगोन। नोंथांमोन जाय सोलोंनो गोसो नोंथांमोना सोलोंनानै लानो हागोन। गिबियावनो दङ गुड मर्निं। गुड मर्निं गोजोन फुंबिलि, गोजोन फुंबिलि। गुड आफ्टारनुन, गुड आफ्टारनुन गोजोन बेलासि एबा बेलासि सम, गोजोन बेलासि, गुड आफ्टारनुन। गुड इभिनिं, गुड इभिनिं गोजोन मोनाबिलि, गोजोन मोनाबिलि, गुड इभिनिं। गुड नाइट, गुड नाइट गोजोन मोना, गोजोन मोना। नोंथांमोना माब्लाबा सोरजोंबा रायज्लायहरब्ला मोना समाव रायज्लायहरब्ला गुड नाइट होनोना, थिग बेफोरबायदि होननांगोन। गुड नाइट गोजोन मोना। गो देयार, गो देयार माने बैयाव थां। गो देयार बैयाव थां। नोंथांमोना माब्लाबा सोरखौबा थिनहरोब्ला ओरैबायदि बुंबानो जाबाय गो देयार बैयाव थां, बैयाव थां होनोब्ला गो देयार। काम हियार माने बेयाव फै। काम हियार। नोंथांमोना माब्लाबा सोरखौबा खाथियाव लेंहरोबा ओरै लेंहरबानो जाबाय काम हियार बेयाव फै। काम हियार बेयाव फै। स्टेन्ड आप, स्टेन्ड आप माने गसं एबा सिखार। स्टेन्ड आप गसं एबा जिराय। नोंथांमोना माब्लाबाफोर सोरबा जिरायनायखौ स्टेन्ड आप होननांगोन। सिट डाउन, सिट डाउन माने जिराय। जिरायनो थिननायखौ बुंनाय जायो सिट डाउन, जिराय। नोंथांमोना माब्लाबा सोरखौबा जिरायनो थिनोब्ला बेफोरबायदि थिनबानो जाबाय सिट डाउन माने जिराय। गिभ मी, गिभ मी आंनो हर, आंनो हर। गिभ मी आंनो हर। नोंथांमोना माब्लाबा गाव बिनोबा एबा गावनो नांगौब्ला माब्लाबा ओरैबायदि बिबानो जाबाय गिभ मी आंनो हर। काम इन सिङाव फै एबा सिङाव हाबफै। काम इन सिङाव फै एबा सिङाव हाबफै। नोंथांमोना माब्लाबा सोरबाफोर फैयोब्ला नोंथां न' सिङाव दं जेब्ला अब्ला नों बिथांखौ ओरैबायदि लिंहरबाय सिङाव फै काम इन होनबानो जाबाय। गो आउट, गो आउट बाहेराव थां, बाहेराव थां, गो आउट। नोंथांमोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोन जाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो बेल आइकनखौ थुनानै लाबानो जाबाय। थेंक्स फर वाचिं। गोजोन्थों। बाय बाय।